भारत बायदियाव जेबो इफेक्ट गैया, आसाम बायदियाव जेबो इफेक्ट गैया। दिनै इरान इजराइल आरो आमेरिकानि दावहाया थोंजोङै बिटिसिखौ खहा खालामनाय हाग्रामा महिलारिया देखायदों। बिथांमोननियाव दिनै आखायाव फैसा गैया, फुन्जि गैया, फान्ड गैया, बेखौ माब्लाबाबो सिमान जाया। जायनि जाहोनाव दिनै बिटिसिखौ सालायनो थाखाय एमएमसिलिफोरनि दरमा दानलायनांगौ अबस्था जानानै फैदों। मा नुगासिनो दिनै मा खोनाखो? जोंनि बिटिसिनि पलिटिक्सआ बेनो नामा? माबोरै हायो बेफोरबायदि डाइरेक्ट गेसाव बाथ्राजों रायजोखौ थगायनो? बिराद साननो गोनां लाजिथाव मुगैथाव बाथ्रा जानानै फैदों रायजोफोर। बिटिसिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा माबोरै सासन खालामलांनो सानदों? जेबो मिथिला। मैया सेक्रेटारियेटआव एसि मिटिं सावरायलायनाय दङमोन। सावरायलायनायनि गेजेरजों दानि जोंनि बिटिसि सोरखारा, मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों दैदेनजानाय बिटिसि सोरखारा मा मावनो सिद्धान्त लानाय जाखो? बेनि सायाव मोननैसो इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। दा डाइरेक्ट इनडाइरेक्ट इरान इजराइल आरो आमेरिकानि दावहाखौ लानानै बिटिसियाव मोनसे गिदिर खहा जानायखौ देखायदों दिनै मस्ट पावारफुल बिटिसि सोरखारा। दिनै भारत बायदियाव जेबो प्रब्लेम गैया, आसामाव जेबो प्रब्लेम गैया, हादोरसानि दाब खना खनला जायगाफोरावबो इरान इजराइल आरो आमेरिकानि दावहाया जेबो प्रब्लेम होआखै। किन्तु डाइरेक्ट इनडाइरेक्ट जोंनि बिटिसियाव खहा जानाय टाइगार बोराय, हाथाय गैयै टाइगार बोराय हाग्रामा महिलारिया खहा जानाय देखायदों दिनै। बोरै देखायदों होनोब्ला खोनासंलां, स्पष्ट भाबै पुरा तन बुजायना होलांगासिनो आं। दिनै गेस पेट्रल डिजेलनिफ्राय लानानै जिकुनु जाग्रा लोंग्रा थाव संख्रै सेनि मैगं थाइगंनि दामफोरखौ दै बायदि बारायनायखौ नुनो मोनदों। दा बेफोरखौ नोजोर बोनानै बिटिसि सोरखारा बिटिसिनि गासै एमएमसिएलएफोरनि जितु मोननांगौ मान्थलि सेलारि दरमानिफ्राय 6 मास 30% करै दरमा दानायनि मोनसे सिद्धान्तखौ मैया लाबाय। ठीक आसे, आंहा बेवहाय एमएमसिएलएफोरनि दरमा दाननायाव जेबो बुंनांगौ गैया। किन्तु 30% दरमा दानायनि मेन कारनखौ बिथांमोना बुंदो जे इरान इजराइल आरो आमेरिकानि दुंहाव थासारि दावहानि जाहोनाव मुवा बेसाद बेसेन बांनायनि जाहोनाव दानदों होननानै। दिनै इरान इजराइल आरो आमेरिकायाव दुंहाव थासारि दावहा जादों, जुद्ध जादों, अब्लाबो हादोरसानि गोबां दाब खना खनला जायगाफोराव जेबो इफेक्ट गैया। भारत बायदियाव जेबो इफेक्ट गैया, आसाम बायदियाव जेबो इफेक्ट गैया। दिनै इरान इजराइल आरो आमेरिकानि दावहाया थोंजोङै बिटिसिखौ खहा खालामनाय हाग्रामा महिलारिया देखायदों। जोबोद साननो गोनां बाथ्रा रायजोफोर। बिथांमोननियाव दिनै आखायाव फैसा गैया, फुन्जि गैया, फान्ड गैया, बेखौ माब्लाबाबो सिमान जाया। जायनि जाहोनाव दिनै बिटिसिखौ सालायनो थाखाय एमएमसिएलएफोरनि दरमा दानलायनांगौ अबस्था जानानै फैदों। जों मोनथिनाय बायदिब्ला आसाम सोरखारनिफ्राय बाजेट सेसना जुलाइ दाननि गेजेराव जागोन। बेनि उनावसो बिटिसियाव रां बजाफैगोन। दा फैगोनथ' फैगोन, माब्ला फैगोन बेनि जेबो दिन थारिख टाइम जेबो गैया। दिनै बिपिएफआ गभर्नमेन्ट दानाया बोसोरसेयानो जानोसै, कुनु सारेना फैसाबो दिल्लीनिफ्राय दिसपुरनिफ्राय थाइसेबो थाखा लाबोनो हायाखै। जाउनाव दिनै एमएमसिएलएफोरनि दरमाहा दानलायनांगौनि अबस्था जानानै फैदों। सानैसो बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' सारा गालांनाय 300 करोड़ थाखाखौ लानानै बिराद गरममोन। बे 300 करोड़ थाखाजों इयुथ्सफोरनो 2 लाख मेट्रिक हाई सेकेन्डारि फाइनालाव जिकुनु मातृभाषा एमआइएल साबजेक्टआव 100 लाखिनो हानाय फरायसाफोरनो 3 लाख करै आरो
टपारफोरनो 5 लाख होनायनि खोथा प्रतिश्रुति होदोंमोन किन्तु मोनसेबो साक्सेसफुल नङा टटेलि फेलार आसखान्दा गोजा दा बेजों लोगोसे खैबाथा आरोबाव बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय खामानि मावनो सिद्धान्त लानाय जादों जेरै केटेल मार्केट मोसौ बोरमा बाजारफोरा बन्द जानानै दङ बेफोरखौ खुलिफिननायनि खोथा लेन्ड सार्टिफिकेट हा पाट्टा होनाय थांनाय बिटिसि इलेक्शननि सिगां जि प्रतिश्रुति होदोंमोन जिहेतु दा बिथांमोना गावसिनि गाइडलाइन बायदियै होनायनि मोनसे सिद्धान्तखौ लादों गामि एरियायाव 1 बिगानिफ्राय 7 बिगासिम होनायनि खोथा आरो टाउनाव 1 कथानिफ्राय 1.5 कथासिम होनायनि खोथा मोजां मोननो गोनांफोरा मोननांगौ आरो क्राइटेरिया गैयिफोरनो दा होथों आंनि मोनदांनायाथ' दिनै बिपिएफ सोरखारा मुस्लिमफोरनि थाखाय बार बायदि खामानि मावनो ओंखारबोनायखौ नुहुरदों खारन 2030 नि खोथा दङ बेबारावथ' सैमा थगायनाय होबाय जाथिया डेभेलप जा दाजा गादि आरो पावारखौ मोनब्लानो जाबाय बेफोरबायदि आरोना तो आरो आटाइतকৈ सिरियास আজিৰ ইচি মিটিঙত লোৱা সিদ্ধান্তটো হ'ল বৰ্তমান যিটো মানে মিডল ইষ্ট এছিয়াৰ আমাৰ সাউথ এছিয়াৰ যিটো যুদ্ধ আমেৰিকা ইৰাণ আৰু ইজৰাইলৰ মাজত যিটো যুদ্ধ লাগি আছে যিটো হুৰমুজ ষ্ট্ৰেইটৰ যিখিনি আমাৰ গেছ তেল টেংকাৰবিলাক আহি আছিল সেইটো বন্ধ হোৱাৰ ফলত যি মানে আৰ্থিক সংকট দেখা দিছে যিটো ক্ৰাইচিছ পেট্ৰল ডিজেল বা গেছৰ যিটো ক্ৰাইচিছ হ'ল সেইবিলাক ক্ৰাইচিছ হোৱাৰ পিছত যিটো মানে হেৰিটোৰ অভাৱনীয়ভাৱে আমাৰ বস্তু বাহানিৰ দাম বৃদ্ধি হ'ল ডিজেল পেট্ৰলৰ দাম বাঢ়িল ডিজেলৰ দাম বঢ়াৰ লগে লগে খাদ্য বস্তুৰ দাম বাঢ়াৰ মানে ইতিমধ্যে আৰম্ভ হৈছে এটা মানে ইকনমিক ক্ৰাইচিছ এটা আমাৰ দেশতো আৰম্ভ হৈছে তাৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আমাৰ বিটিসি চৰকাৰে আজিৰ কেবিনেট বৈঠক ইচি মিটিঙত সিদ্ধান্ত লোৱা হ'ল যে অহা 6 মাহত আমাৰ MCLA সকলৰ দৰমহা 30% আমি কমাই লোৱা যাব আজি সিদ্ধান্ত হৈ গ'ল মানে গোটেই যেটো ক্ৰাইচিছটোৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আগন্তুক 6 মাহত বিটিসিৰ সকলো MCLA সকলে মানে নিজৰ দৰমহা 30% কমাই লোৱাৰ সিদ্ধান্ত ইতিমধ্যে আমি আজি ইচি মিটিঙত Thank you for watching. Love you all. Bye.